BTR first Facebook page ni berekai gosor tisun dong Kokrajhar police थानायाव कक्राझार सरकारि फरायसालिमानि सानै फरायसाफोरखौ I love BPF नि एडमिट होनना फोसावनायनि हेंथायै BTR फर्स्ट फेसबुकनि पेजनि सायाव फरायसाफोरनि गसर मैया 19 अक्ट'बर खालि BTR फर्स्ट फेसबुक पेजआ कक्राझार सरकारि फरायसालिमायाव MA थाखोआव फरायबाय थानाय हास्थाय बरगयारि आरो BA 5 सेमिस्टार थाखोआव फरायबाय थानाय बिजितसुला नार्जारिखौ I love BPF पेजनि एडमिन होनना मोखां बिजाबाव फोसावना होनायनि हेंथायै हास्थाय बरगयारि आरो बिजितसुला नार्जारिया BTR फर्स्ट फेसबुक पेजनि हेंथायै कक्राझार पुलिस थानायाव दिनै सानजौफुनि समाव मानहानि गसर थिसनो फरायसाफोरा बुंनाय बायदिब्ला 24 घन्टानि गेजेराव बे पस्टखौ बोखारनो नांगौ नङाब्ला आरोबाव गोख्रों राहा लागोन होनना खौरांगिरिनि सिगाङाव बुंथिदों। फार्स्टआव आंनि लोगोनि इन्ट्रडिउस खालामनो सानदों। आंनि मुङा हास्थाय नोगोरा बरगयारि, आंनि लोगोनि मुङा बिजितसुला नार्जारि। जोङो दा गभर्नमेन्ट कलेजाव फरायगासिनो दङ। आङो गभर्नमेन्ट कलेजाव MA फरायगासिनो दङ। ओमफ्राय आंनि लोगोआ दा डिग्री 5th सेमाव मैया जाखिनि थांनाय 19 अक्ट'आव मोनसे BTR फर्स्ट पेजआ जोंखौ I love BPF नि एडमिट होननानै जोंखौ पस्ट खालामदों। जों दा बिनि सायाव जोङो BTR फर्स्टखौ जोङो FIR होनाय जाबाय पुलिस क'क्राझार जिल्लानि पुलिस स्टेसनाव जोङो बेखौ FIR होनाय जाबाय। बेखौ पुलिसफ्राबो बुंबाय बे माननि गेजेरावनो थाबैनो बेखौ दायनिगिरिखौ दिहुनगोन। मानि थाखाय होनोबा जों दा फरायफुनाय मानसि जोंनि सायाव बिदि गाज्रि हाबा खालामनाङामोन। जोंखौ इमान इनाय अनागारि जोंखौ नंखाय दाय फोसावनानै जोंखौ दिनै BTR फर्स्ट पेजआव जोंखौ पस्ट खालामदों। दा जों बेखौनो बुंनो सानो जोङो बे I love BPF पेजखौ जों मिथिया, बिनि एडमिटआ सोर जों बेखौबो जों मिथिया। दा जोंखौ बेबायदि नंखाय दाय फोसावनो थाखाय जोङो बेखौ दिनै FIR होनाय जाबाय। दा बेखौनो बुंनो सानदों। BTR फर्स्टखौ जों सोर सालायो जों बेखौ मिथिया आरो आं बेखौ मिथिया। मैया जोङो जास्ट लोगोफोरजों जोङो ज' दंलायोमोन, ज' खोथा रायज्लायदोंमोन जोङो। बेयाव आङो बेखौ बेलासियावसो नुदों। जोङो आन्दायदों बे पेजखौ सोर सालायो जों बेखौ जों मिथिया। BTR फर्स्टनि एडमिटबो जों मिथिया आरो I love BPF नि एडमिटखौ जों मिथिया। जोङो बेयाव जोंखौ फसायनायनि थाखायसो जोङो दिनै दुखु मोनदों। जोंखौ मानो नंखाय दाय मानो फोसावनांगौ जाखो बेखौनो जोङो गुरै खावलायहरो BTR फर्स्टनि एडमिटखौ जाहाथे जोंनि बे पस्टखौ थाबैनो रिमुभ खालामथों। नङाबा जोङो बिनि सायावबो जों एक्सन लानाय जागोन। बे 24 घन्टानि गेजेरावनो थाबैनो बे पस्टखौ रिमुभ खालामनांगौ। आं बेखौनो बे मिडियानि गेजेरजों गुरै खावलायनाय जायो। गोजोन्थों। दुर्गा फुजानि धामाका दखना डिजाइन दखना फालांगिरि खालामग्रा बिथांमोननि थाखाय अदालगुरि सहरनि रयेल बड' फेशन हाबा लानानै फैदों फुजानि गोदान डिजाइननि दखना, गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, थाइलेण्ड दखनानि धामाका दखनानि डिजाइन। दखना फालांगिरिफोरनि थाखाय अदालगुरि रयेल बड' दखना गलायाव मोननो हागोन। नोंथांमोना गेमस्रि गाननाय दखना, मिथि गाननाय दखना, सिखिरि दखना, आर'नाइ दखना आरो थाइलेण्ड दखनाखौ हलसेल रेटआव। बर'नि हारिमुआरि गाननाय जोमनायफोरखौ दखना फालांगिरिफोरनि थाखाय बयनिख्रुइबो खमसिन बेसेनाव मोननो हागोन। अदालगुरिनि रयेल बड' फेशन हाबाव बायदि रोखोमनि दखना। नोंथाङा दखनानि फालांगि खालामनोब्लाबो रयेल बड' हाबाव गासैबो दखनाखौ हलसेल रेटआव मोननो हागोन। खम बेसेनावनो लांनानै फालांगिबो खालामनो हागोन। रयेल बड' गलायाव थांनाय फैनायनिबो जेबो उसुबिदा गैया। रयेल बड' हाब दखना गलानि थंआनो जाबाय अदालगुरि रेल स्टेशननि साखाथियावनो। सोरबाफोर दुर्गा फुजानि अफारखौ खाबु लानानै दखना फालांगि खालामनोब्ला 9957 383083 जानबुं नङाव खौरां लानो हागोन।